खुलुमबाय दिनैनि सप्तायाव बयखौबो बरायबाय दिनैनि फार्स्ट सप्तायानो जाहैबाय मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया डिब्रुगड़ एएमसीएच आव केमोथेरापि बेखेवदों। आसामनि सावस्रि आरो सोलोंथाइ मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया शुक्रबार खालि डिब्रुगड़आव दावबायहैनानै आसाम मेडिकेल कलेजाव थानाय आसाम केन्सार केयार फाउन्डेशनाव केमोथेरापिनि सुबिदाखौ बेखेवो। बे खौरांखौ बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामना फोसावो। बबेखानि बे बेखेवनाय हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो जिल्लानि एडमिनिस्ट्रेशन देहा फाहामगिरि आरो स्टाफफोरजों कर'नानि सोमोन्दैबो मोनसे मेल खोंनानै सावरायो। मख'नो गोनांदि बे मेलाव मन्त्री पीयूष हाजरिका, जोगेन मोहन, सानजाय किसान एमपि पल्लव लोचन दास आरो माखासे एमएलएफोराबो नुजाथि दंमोन। 2 नम्बराव दङ फावखुंगुर अक्षय कुमारआ हाइएस्ट पेड सेलिब्रिटिनि फारिलाइयाव जायगा मोनदों। बावैसो सिगां फरबेसआ हाइएस्ट पेड सेलिब्रिटिनि गोदान फारिलाइ फोसावदों आरो बे फारिलाइयाव अक्षय कुमारआ बलिउडनिफ्राय सासेल' जायगा आवग्रिनो हानाय फाव खालामगिरि जानो हादों। फरबेस मेगाजिनाव फोसावनाय बादिब्ला अक्षय कुमारआ 45.5 मिलियन डलार रां आरजिनायजों हलिउडनि केटी पेरी, लेडी गागा, रिहाना आरो विल स्मिथ मोनखौ गाहायाव दोननानै फारिलाइनि 50नि सारियाव जायगा आवग्रिनो हायो। मख'जाथाव दि अक्षय कुमारआ थांनाय बोसोराव फारिलाइनि 33 सारियाव जायगा मोनदोंमोन। मख'नो गोनांदि बे फारिलाइयाव आमेरिकानि मडेल केली जेनारआ 590 मिलियन डलार रां आरजिनायजों बयखौबो गाहायाव दोननानै फारिलाइनि 1थि सारियाव जायगा आवग्रिनो हायो। 3 नम्बराव दङ गुवाहाटी सेन्ट्रेल जोबथेसालियाव गिख्रंथाव बेरामनि पजिटिभ मोननाय जादों। थांनाय 1 जुन अक्ट' खालि सिखाव खावनायनि दायाव दिसपुर पुलिसजों खाजानाय जिन्टुनाथ मुंनि सुबुंनि देहायाव गिख्रंथाव बेरामनि पजिटिभ मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला जिन्टुनाथनि देहायाव पजिटिभ मोननाय लोगो लोगोनो बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो आरो दासान्दि जिन्टुनाथखौ फाहामथाय होगासिनो दं होननानैबो मिथिनो मोनो। खौरांनि बादिब्ला बिथांखौ बाइकजों लोगोसे जालुकबारियाव हमनानै खानाय 7 पुलिसनि हानजाखौबो क्वारेन्टाइनआव दोनो। मख'नो गोनांदि गुवाहाटी सेन्ट्रेल जोबथेसालियाव एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गोबां बर' बिग्रायारि हानजानि सोद्रोमाफोरा दं होनना मिथिनो मोनो। 4 नम्बराव दङ जनधन बेंक एकाउन्ट गोनां आइजोफोरनो 500 रां होनायखौ जागायबाय। जनधन बिथांखि बायदियै आइजोफोरनो दानफ्रोमबो 500 रां होनायनि 3थि खेबखौ 4 जुननिफ्राय गावबा गावनि बेंक एकाउन्टआव सोना होनायखौ जागायबाय। अदेबानि बेंकआ गावसोरनि बेंक एकाउन्ट गोनांफोरनो एसएमएसनि गेजेरजों बेनि खौरां होगासिनो दं। बेंक एकाउन्ट गोनांफोरनो एसएमएसआव खौरां होनाय बादिब्ला गाहाय मन्त्री गरिबफोरखौ अनग्रा पेकेजनि 10 पिएमडिजेवाइनि मुलाम्फा मोनग्रा आइजोफोरनि एकाउन्टआव गासै 3 दानसिम 500 रां दानफायाव जमा खालामनाय जागोन। मख'नो गोनांदि कर'नानि खैफोद समाव गरिबफोरखौ मदद होनो थाखाय सरकारा 26 मार्च खालि एप्रिल जागायनायनिफ्राय 3 दाननि थाखाय आइजोफोरनि जनधन एकाउन्टआव 500 रां जमा होनो थाखाय बुंदोंमोन। 5 नम्बराव दङ एचएस प्रणयआ अर्जुन बान्थानि थाखाय सायख'जायैयाव दुखु फोरमायदों। भारतनि बेडमिन्टन स्टार एचएस प्रणयआ देग्लायनि अर्जुन बान्थानि थाखाय गावनि मुङा गनायजायैयाव दुखु मोननाय फोरमायदों। देग्लाय बेडमिन्टन एसोसिएशन अफ इन्डियाया सुंद'यै बीएआइआ अर्जुन बान्थानि थाखाय सात्विक साईराज रानकिरेड्डी, चिराग शेट्टी मोन जरा हानजा आरो हारसिं हौवा केटेगरियाव समीर वर्मानि मुंखौ गेलेमु मन्थ्रि आफादनिसिम दैथायहरदों। चिराग आरो सात्विक मोननि हानजाया 2018 कमनवेल्थ गेम्सआव सिलभार मेडेल देरहानो हादोंमोन। बेराफारसे एचएस प्रणयआ 2018 आव जोबोर बाखनायथावै गेलेनानै दिन्थिनो हादोंमोन। कमनवेल्थ गेम्सआव प्रणयनि दैदेननायाव भारतनि हानजाया सनानि मेडेल देरहानो हादों। बेजों लोगोसे 2018 आवनो खुंजानाय वुहान एशियान चेम्पियनशिपआव ब्रन्ज मेडेल देरहानो हादोंमोन। दिनैनि सप्ताया एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।